Hwlaiby. Oh my god! Wow! अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोन। स' हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलावहाय नोंसोरखौ बरायलायबाय। नायलांदोलाय दिनैनि भिडिअखौ, इन्टारेस्ट जागोन। हा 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 हा। जोंसिनि मासि नायगासिनो नै। लागाव एडभार्टाइज जाबायलै। लागाव आसोला न' स्पाइडारमेन जादों नै, स्पाइडारमेन बोरो स्पाइडारमेन लिरनायानो नै दाइमेन स्पाइडारमेन बुलायनायखौ मोनबा जागौमोनलै। हाब सोरबा थाख्लाखौसो नुबाय। नैबे माबा पिटारमोन नामा, पिटार एक्टरखौ नुबा मोजां जागौमोन। नै आसलफ्रा नोंनाथ' 1K सो थांथोंसैब्रा आदै। जाग्रा जाहोदो। जाग्रा जाहोनांगौ आसामाव। जाग्रा जाहोनो। जाग्रा जाहोदो। बेसेबां नांगौमोनलाय? 800 बेसेबांमोनलाय? 3 ना मारैबामोन? 1 801। देलाय साबस्क्राइब खालामगोना खालामाखै आंनिखौ? साबस्क्राइब खालामाखैब्ला होगोनसै आं नोंसोरखौ। ए चला आनसाबस्क्राइबसो दां। आनसाबस्क्राइबबोथ'सो। ए जालालै बेखौ। जानो बिग्रा बे। ओइ होलाय होलाय। होलै बेखौ। जानो सिगाङावनो। होदोलै। आयौ। इउर'सो नुजाबाय। होदोलै जाग्रा जासिबो। जाबाय जाबाय। जाग्रा जासिबावदो। साबस्क्राइब खालाम, साबस्क्राइब। बोरो? साबस्क्राइब खालाम। जाबाय। दाबो जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालाम नायगोल'। ओइ स्टपआ ह नै लागाव केप्टेन आमेरिका बुलायबाय। एस बाल्ट्रन लागाव मा नाम मोनलाय बेना? आयरन मैन होबाय बिरगा आसोला। नै नायग्राफ्रा नायबावाखै। मबाइल कम्पेरिजन खालामगासिनो दं नै आसोलफ्रा। देलाय खालामलाय। नै सोरना खुलिग्रो। 1 2 3 रे आया। नै नोंना दंखायो। बिना दंखायो। डाइरेक्ट माबा खालाम। दान। नै जोंना अपेन जाग्रो। हाया नोंना जों हाया। सोरना भिडिअ जाग्रो। बेना देरहाबाय। थेख्लाबनोसो हाया नोंना। थाब थायो साला। गोदोनि फुराना फ्रि फायार गेलेग्रा। उल्टासो खेबबाय आं। मा नाम मोनलाय? आइटेल नो। 1 2 3। आरो नैबेलाय मा खल्टासो बेना। खुलि नै सोरबा बायनोबा नै अप्प'। आरो नोंनालाय? 20,000 नि रियेलमि नार्ज'। ओमफ्राय नैबे जाहैबाय फुरा दामि गेम बैनि। औ टिभि। औ लागायबाय आसोला। स' लोगोफोर आं दा सारादुआव थांनो नागिरदों आरोखि। थारमाने खास होनो सानजाथिंहाय खास होनो। आं खासाव थांनो नागिरदों दाख्लै बिमायं थैनाय। स' लोगोफोर दा हमा बाजार मोनफिनसिगोन। मैया आं नोंसिनि भिडिअ'आवहाय देखायनाया नायलांदो लोगोफोर। दिनै खनसे नुफिनसिगोन। स' लोगोफोर बेवहाय साइकेल ओरै होग्रांनानै लानाया आखाइ मावदों आरोखि। ओंखायनो बिदि मावनाय नुदों। स' लोगोफोर आं दा थांगासिनो साइकेल सालायगासिनो। माइआ हाखांजोब्बाय। ओरैथिं खाथ्रिबारि सिंमारि थाङो आरोखि। बिथिंजाय हाबलांनांगौ। नै मोनसे लोगोफोर दालाङा आवथिसावनाय मोदोमथारबायलै। औथिंनो मोनखानोसै मोनबाय गामिखौनो मोनखाबायबा। स्टेटास ओरैनोसो खेबखादों आं। भिडिअ नायदों। गेम गेलेदों। दे दामखाव कारिगाव टाउन सारियालि नागिरदों नोंबो।
बेफारि मानसिया नायहरब्रा एसे हा dia tampil kayaknya di tampil di दामनो आरो enggak जायो अना थार थारखौ ज' होजोबनो आंनि मानसिफ्रा हरायसै होमबालाय दामनो रोङा दे आं मा गान खननांगौ दे दामनाया तू ही है दिल ने जिसे हरदम अपना माना कैसी लगी लगन तुझसे ये जाना तू मेरी हीर में तेरा राजा करता हूँ तुझसे ये वादा तेरे बगैर ना तुझा सोनिए बिखायाव बोजबनानै मारैमोनलाय गोदो गोदो उन्दुलांगौ गुवाहाटी सारियालि नोंसा नाम्फाया पार्टि बेफारि नोंसा नाम्फाया गय बेफारि दिन्थि गिथावथाव आदा नोंजों आंजों जुलि जाथावथाव स' लोगोफोर आं दा सारजु जाहोनानै फैबाय आरोखि न' फारसे थांसै खानाय सिनजालांनो नागिरदों आङो खानाय सिनजालांनो हास्लाबा सिनजानोसै दहायनिया सफैफिनबायलै ओइ थेख्लाब नायहर नै बा गेम गेलेगासिनो BGMI फाटा फाटानो दलिनाया इसो खारखो फिनबावबाय माखौ लाजिदों मिले आयै खानाय सिनजाना माबायदि नुखोथाय न'आव सफैबायमोन लागायबाय oh my god wow सेंग्राजों सिख्लाजों नै रायजोफोर दहायना बेनोमोन आसला बारखोग्राया ओमफ्राय नै बेनोमोन स' लोगोफोर खानाय सिनजानानै माबायदि नुखो आंखौ एसे खोन्थाहरदो दा बेखिनियावनो फोजोबनोसै आं भिडिअखौ लोगोफोर अन्नानै नोंथांमोनहा मोजां मोनोबा भिडिअखौ नायदो फुल जोबजासिम लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक खालाम गाइस लाइक खालाम नोंसिनि लाइक खालामनाय साबस्क्राइब खालामनायजोंसो बांसिन गोसोआ मोजां मोनो जुदि नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो अब्लासो माने गोसोआबो मोजां मोनो नालाय गोदान भिडिअ बानायनो गोसोआ गोरा जायो जेखि जादोला लोगोफोर बेखिनियावनो भिडिअआ थेंक इउ फर वाचिं बाय